वीडियो जरूर देख लेना और नहीं तो मैं गुस्सा हो जाऊंगी। हेलो एवरीवन वेलकम टू मौसुमी बर' चेनेल आं मौसुमी बर'आ मोनसे गोदान भिडिअ लाना नोंथांमोननिसिम फैलायनोसै स' दिनैनि भिडिअ आंनिया जाहैगोन आं खुमब्राजों हांसो संगोन माने आङो हांसोखौ सानथाम सानब्रै जाबाय लाबोना दोनफैनाया माने गरमखाय माने जायाखैमोन आरो बेदर जाबोला प्रेसार थानाय मानसियाबो जाखाङो होनना बुङो आरो भितराव माबाफोर बेमार थाबाबो जाखाङो होनना बुङो स' बेखायनो माने गिना जायाखैमोन आरो थ' दहाय फुङाव माने सान्दुं दुंदोंमोन बेनिफ्राय दाहाय माने अखा हानानै दोमैलु खालामबाय आरो ना स' बेखायनो आङो खुमब्राबो लाबोखाना दोनखादोंमोन मैयानो माने अखा हाखालिनो थान्दा बोथोर जाखालिनो आं हांसोजों खुमब्रा जाखागोन होनना गोसो सानना दोनखायोमोन आरो स' दिनैहाय बोथोरा आंनि थाखाय बेस्ट खालामना होबाय बेखायनो दाहाय आं संसै हांसोजों खुमब्रा स' माबायदि सङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला स' अननानै नायलांबाय थादो स' बिदिबा स्टार्ट खालामसै आं ओमफ्राय बिदिनो संगोन आं दा एसामिसाव जहा कुमुरा होनना बुङो आरो ना ओमफ्राय बर'आव जाहैगोन जोसा खुमब्रा शिलंनिया थेख्रा थेख्रा फिसा फिसा ओमफ्राय नै बेयावहाय आङो मस्लाखौ इदि सोमना दोनथ'दोंमोन थ' बेखौ आं पेस्ट खालामग्रोना लानोसै आं सामब्रामनि बिगुर जिराखै बिदिनो होदो गथा गथायै मानो होनब्ला बिगुर जिरना होनाया एसे बेलेग जायो आरो बिगुर जिरालासिनो होनायाबो एसे बेलेग जायो नै दाहाय आङो पियाजखौ बिदि माने हाना लागोन आरोना पिस पिसनो बे नोंथांमोननि गोसो नोंथांमोना माबायदि हायो नै आंनिया पियाज हानाया जाबाय ओमफ्राय नैयावहाय आङो मा गोरा जाना मस्लाखौ प्रेस खालामना लादो बेनिफ्राय नैबे जाहैबाय हांसो बेदरा बेयावहाय जों दा मेरिनेट खालामनानै आधा घन्टा एक्सुवेलि ना बेखौ जिमान टाइम दोननो हायो इमान मोजां बाट आंनि आखायाव टाइम गैला अचानकसो जानाय जाबाय नङा होमबा स' बेखायनो आङो आधा घन्टा दोनगोन बिनि उनावनो संगोन स' रायजोफोरजों दा बेयाव संख्रि होना लानोसै ओमफ्राय लोगोसे हालदि पाउदार ओमफ्राय मस्ला पियाज ओमफ्राय जानाय थाव मास्टार्ड अइल स' गासैखौबो होनानै जों बेखौहाय बिराद मोजाङै माने नागोन नानानै बेखौ दसे सम दोनथ'गोन माने आधा घन्टा दोनगोन आंनि आखायाव टाइम गैया बांद्राय दोननो स' नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय नै आंनि बासना एसे फिसा जादोंमोन बेनिखायनो आं माने बेयाव लुस्लायना लाबाय मोजां सुबिदा बायदि नानो थाखाय स' आखाइजों मिक्स खालामनो हाबा बांसिन मोजां जायो बाट आं आलु जानो गिदो बानलु गोरान होदो नालाय बेखायनो प्लास्टिक गानना लाबाबो जेनेबा मोजां नानो हाया बेखायनो आङो खोस्लिजोंनो नागासिनो आरोना स' नै दाहाय आं बेयाव लादों नोरसिं बिलाइ नेमु हाफ लाना सेबना होदो बिकज आंनि बेदरा हाफ केजिल' बेखायनो आङो हाफ होदो नोंथांमोननिया बुरजाबा नोंथांमोना थाइसेबो होजागोन नेमु होदो बिकज बेयाव मोनसे बेलेग फ्लेभार फैनायनि थाखाय आरोना जेसेबां गोबाव नागोन एसेबां गोथावाबो साबसिननिख्रुइ साबसिन जायोनो आरोना स' बेखौ आं दाहाय खोबनानै आधा घन्टा दोनथ'सिगोन नै दाहाय माने बिथिं आधा घन्टा थागौमानि जों बेखौ सायना लाग्रोनोसै माने बासिना लाग्रोनोसै नै बेनो जाहैबाय मा होनो बेखौ शिलंनिया जहा कुमुरा शिलंनिया जोसा खुमब्रा बायदि नांगो नंगौना नङा संबासो मिथिसिगोन सोरनि थाखाय जोसा खुमब्राजों हांसोआ फेभरेट माने जोसा खुमब्रा माने मा जोंनि गामिनि जितु लावदुम खुमब्रा थायोना बेजोंबो गोथाव जायो गोखैस्रोब जानो स' सोरनि थाखाय फेभरेट बिदि जायो आरो सोरबा ओमफ्राय सोरनि थाखाय फेभरेट नोंथांमोना खोन्थाहरदोब्ला आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर दे
một chậu chỉ thơm ăn lên kìa này ra vậy ăn này so रायजोफोर संनो स्टार्ट खालामनोसै दा हाइ गेस नैयाव संगोन सबाइखौ सरि माने सबाइ ओंख्रिबो संगोन आङो खारै ओमफ्राय खुमराजों हांसोजों बेयाव संसै स' रायजोफोर आंनिया बे दुंबाय दा स' बेयावहाय आं दहाय नोंथांमोननो दिन्थिखादों बेयाव रानना दोननायखौ आं आधा घन्टाल' दोननो मोनबाय एसे गोबाव दोनबावबा हामगौमोन बेनिफ्राय दा बेयावहाय आङो एसे थाव होगोन आरोना नङाबा नांखानायनि चान्स होनानै एसेल' ओमफ्राय नै बेयाव तेजपात आरो बानलु गोरान एसे होगोन खामोदों माने दाहाय होनसै बेयाव आसल बुस्थु दा जोङो खोबनानै अरखौ एसे फिसा खालामना होगोन आरोना फ्राय नै रायजोफोर बिथिंहाय आरो मोनसे बुस्थु संबावनायदों नै सबाइ दालि खारै माने बेयाव जेबो होआ अनलि खारैल' संगोन मानो होनबा हांसोजों खुमरा थाव थाव जाखायोना थ' खारैबो जाना होबा जोंनि थावा दानगारनाय थांगोन आरोना बेयावहाय जेबो होआ आलु होगोन दाहाय गोदौबा ओमफ्राय खारै आरो आलुल' होना संगोन आरोना माने फ्लेमखौ फिसा होनांगौ खेबसे आरोना होबावनोसै नोंथांमोन खाथियाव दोनथिनि आं por el cada vez बिदि जानायावनो जों दा बेयाव होनोसै नै खुमब्राखौ बिदि हाना लाखादों आङो बेयाव दिनैहाय आलु होला आरोना सामफ्रामबो आलु होयै जायो गोलोमनो हमदा ओमफ्राय दाहाय सबायाव होनो थाखाय मोनसे जिनिस खालामगासिनो आं बाहेराव बेनो जाहैबाय सबाइनि फेभरेट सबाइ माने बे जिनिसा नङाबा गोथाव जाया आरो दाखालि बावसो खादोंमोन नै गंगार दुन्दिया बेयावहाय दा आंनिया हालदैया माने एसे खम जादोंमोन आरोना स' एसे हालदै होबावगोन उनाव दाहायथ' संख्रि साखि नायखागोन बेनिफ्राय बेयावहाय दा आङो रेड चिलि एन्ड गरम मस्ला एसे होनि बाय पेकेट रेड चिलि जास्ट कालारनि थाखाय आरोना ओमफ्राय बेयाव होनसै नै गरम मस्ला
ओमफ्राय बिदि गोदौ माबा नांथारनाय जानायावनो जों बेयाव दै होनसै आरोना दै होखानोसै ओमफ्राय सोर आंनि बायदिनो बिदि आख्लायना लायो दहाय मसला मेरिनेट खालामनायखौ बेयाव माने बिदि आख्लायना लादो आरोना नै बेदराबो जोंनिया गोदौगासिनो जि बरिया मोदोमदों रायजोफोर दैखौ माने एसे गथा रानहोगोन आरोना नुदोंना जि गथा खालामगोन आं गोथाव मोदोमदों आं दा नै दा होनसै दहाय जि खाना लाबोनाय गंगार दुन्दियाजों हाइजें बिलाइ माने बे मोननैयाव सबायाव थाथारनांगौ आरोना बे मोननै बुस्थुआ माने बांसिन गोथाव मोदोमनाय जोंनि सबाय बेथिं आरो आं आलु सेफ्लेनायदो आलु बाथोन जायैया बहुत गोबाव जाबायमोन फाइनेलि आंनि ओंख्रिया रेडि जामारबाय बिराद टेस्टि जादों कालारा जि जादों जि बरिया मोदोमदों ना थ' जानो थाखाय रेडि जाबाय थोब्रे जाना लाग्रोनोसै दा टाइमा जाबाय 1:30 बाजा पारफेक्ट टाइम ओंखाम जानो थाखाय हांसो आरो खुमरानि जुथिखौथ' नोंथांमोननो बुंनोनो नाङा जेरैबाबो ओरैबाबो गोथाव जाखायो आरो लोगोसे खारै ओंख्रि थाबा बांद्राय जानो हायो लुगै रायजोफोर सिरियासलि बहुत गोथाव जामारदोंमोन नोंथांमोना साननाङा जे आं गाव संनायखाय गोथाव जादों होनना बुंना लादो जायाखैबाबो बिदि नङा नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायदो जाफेराखैबा आरो जाखायो जायफोरा जायो बिथांमोना मिथिखायो जे कुमरा आरो हांसोनि जुथिया माबायदि स' जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनबाय आरो जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअ दिनैसो गोदान थ' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनो बावगारनाङा स' आसा खालामो नेक्स्ट मोनसे भिडिअ लाना नोंथांमोनसिम फैफिनगोन होननानै स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो स' बाय बाय टाटा जानायानो मेन माने खुवाय मेन नङा होमबा रायजोफोर स' गोजोन्थों